गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय टाइम 8 आरो बड'सा निउस चेनेलसिम साबायखर जासिहरदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे सिम्बोरगाव माइनाव नोगोर फोथाराव लानाय जादों। दा दिनैहाय सेथि साननि गिबि हाबाफारि बायदियै दहाय फुङावहाय गाहाय दरखं बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, जामुंसालि आरो मावसोम हान्जा बेबायदि हाबाफारिया जानानै थांबाय। दायो दिनैनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि बर' लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव मोनसे थुलुंगा लाबोनायनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै काबादि आरो भलिबल मोननै गेलेमु आयदाया दायो सोलिगासिनो दं। हौवाफोरनि थाखाय भलिबल आरो हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि। बिनि अनगायैबो थुनलाइयारि आयदायावबो जोंनि बर' फरायसाफोरखौ थुनलाइ बिथिङाव जौगानायनि नोजोरजों लानानै जे थुनलाइयारि आयदा दायो सोलिगासिनो दं, बेवहाय गुबैयै खन्थाइ आवरायनाय आरो बेबायदिनो बाथ्रा दान्थेनाय आरो बेबायदिनो सुंद' सल' लिरनाय बेबायदि मोनसे हाबाफारिया दायो सोलिगासिनो दङ। दा हाबाफारि बायदि आरो दायो दङ। दा जोंहा बेलासिनि 5 रिंगायाव जोंनि सेथि थान्दै मेल, बे थान्दै मेला जों जिरायगोन। दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बर'फोरनि गुबुन गुबुन जेंना, जेरै बर' बिजोंनि जेंना, समाजारि बिथिं आरो बावैसो जे दुलाराय बर' फरायसा आफाद, NDP प्रग्रेसिभ, लोगोसे UBPO आरो आसाम सरकार, भारत सरकारनि गेजेराव जे 3थि बर' गोजोन गोरोबथा जाबाय, बे बर' गोजोन गोरोबथा BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायावबो थान्दै मेलाव जों सावरायनो थाखाय थि खालामनाय जादों। बिनि अनगायैबो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय बे थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। आरो गुन गोनां सोलोंथाइनि जे मावथांखि, दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2007 मायथाइनिफ्राय बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थांखि आरो नोजोरखौ दोननानै जे मिशन, बे मिशनखौ बांसिनै जिल्लानि सिङाव खामानि मावनांगौनि थाखाय बायदि बायदि थांखिनि सायावहाय जोङो सावरायनाय जागोन। आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों नैबे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जिल्लानि सायाव गोबां जेंनाखौ जोङो थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनानै सल्भ खालामगोन आरो एसेब्लाबो जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जे खामानि मावनो थाखाय जों माखासे थांखि आरो नोजोरखौ आजावनानै लागोन। क'क्राझार जिल्ला हिसाबै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि एबा जोंनि बर'फोरनि जे समाज फोसाबनायनि बाथ्रा, बेखौ लानानै सिगाङाव गोबां बायदि हाबाफारिफोर लानानै जोङो खामानि मावबोबाय थादों। माखासे एवारनेस प्रग्राम लादों। एइबारबो जोङो बेबायदि सावरायनाय जायाखैब्लाबो, नाथाय थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोथौ आरो गुवारै सावरायनानै बिनि सायाव बांसिनै खामानि मावनांगौ दङ, बेखौ नोजोर होनानै जोङो माखासे स्ट्रेटेजिक पलिसि लानानै जों खामानि मावगोन। आरो गाबोननि जे जानो गोनां हाबाफारि, बिनि बागैबो आङो बे समाव बुंनो सान्दों। गाबोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै बेवहाय गेवलां मेल जागोन। आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बिथाङा BTR गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि। बिथाङा गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। आरो जर'खा आलासि हिसाबै, स्पेसियेल गेस्ट हिसाबै BTRनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथाङा बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जों हांख्रायदों क'क्राझार UN एकाडेमिनि बिथोनगिरि मानिजाथाव कृष्ण गपाल बसुमतारी। बिथाङा बेवहाय थांखि जानाय आलासि हिसाबै बाहागो लागोन। आरो बर'निनो माहारियारि आफादफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय, जेरै बर' थुनलाइ आफाद, बर' समाज, दुलाराय आइजो अनसाय आफाद, साख्रि आवला आफाद, गोबां आफादफ्रा बेवहाय
माननि आलासि हिसाबै नुजाथिहैगोन। बर'ल' नङा, गोबां माखासे गुबुन गुबुन हारि माहारिनि जे फरायसा आफादफोर, बै फरायसा आफादफ्राबो गाबोननि गेवलां मेलाव माननि आलासि हिसाबै बिथांमोनखौबो हांख्रायहरनाय जादों। लोगोसे जोङो मिजिंथिदों जे गाबोननि जे जानो गोनां गेवलां मेल, बे गेवलां मेलाव सिम्बोरगाव ओनसोलजों लोगोसे खाथि खाला नांजाबनानै थानाय जेरै बनहरगाव, नर्थ क'क्राझार, पाटगाव आरो रामफलबिलनिफ्रायबो जोंनि गोबां रायजो राजाफ्रा गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव बाहागो लानानै गेवलां मेलखौ जाफुंसार होगोन। जोंहा बेनि सायावहाय जोंहा मिजिंथि दं। नोंथांनि सोंथिनि फिननाया नैबे जे जोंनि सिम्बोरगाव हालामनि सिङाव बा सिम्बोरगाव दख'रा एबसुनि सिङाव गासै बर' गामिया मोन 32थाल' गामि दङ। नाथायब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोसो गुदुं, जाय गोसोखौनाखि बुंनो थाङोब्ला खोनानाय लोगो लोगो बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानो लैहोर लैहोर जोंनि बानजाय आफादजों, आंखौ बानजाय आफादाव मानो सोआखै, दालाइसा आफादाव मानो सोआखै, सोयैनिसो खुद्रि फैयो। नाथाय जों लेंहरनानै नोङो ओरैबादि मावदो होननांगौ गोनांथियानो जायाखै। आरो बिथांमोना जा हादों, रांखान्थियारि अनसुंथायानो जा, हाबाफारि मावनायाव अनसुंथायानो जा, औवा बायदिसिना जा नांगौ जोंनि बे मेलखौ सामलायनायाव, बेफोर गासै बिथिङावनो बिथांमोना ओरैबायदि गोसो गुदुं जे जोङो बिनानै लायनायनि सिगां बिथांमोना गाव गावनो जासिनानै सासे न'खरनिफ्रायनो 50निफ्राय 60था औवाबो हरदों। बेबो रोखा बाख्नायनो गोनां। आरो फारसेथिङै रायजोनि बे लामाखौ साब सिखोन खालामनायावबो रायजोफ्रानो फैनानै लैहोर लैहोर थांनाय 15 अक्ट'खालि फालो फालो फैनानै खामानि मावनानै लामाफ्राबो एसेबाबो साब सिखोन जादों। दा आसा खालामो जोंनि रायजोफ्रा इयुनावबो बेबायदिनो बाहागो लाबाय थागोन। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो गोनां जागोन जे बै समाव एबसुनि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सोमावसारनाय जागायबोदोंमोन, बे सोमावसारनाय हाबाफारियावबो ओरैबायदि लैहोर लैहोर बाहागो लाबोदों, जायनि जाहोनाव दिनै जोंनि सिम्बोरगाव हालामनि सिङाव फिसा हालामबाबो बेयाव 7सा जोहोलावफ्रा बिथांमोना मुंख्लं जालांदों। आरो जोङो बिथांमोननि बिमुंजोंनो दिनै जोंनि गाहाय आलासि जिरायसालि जेरै मुंख्लं नकुल चन्द्र बसुमतारी गोसोखां आलासि जिरायसालि, बेबादिनो मुंख्लं लैथोमा बरगयारी बिथांनि गोसोखांनि मुङै जों गेलेग्रा फोथारखौ बिमुं दोनदों। बेबायदिनो गोबां जोङो बिमुं दोननानै बिथांमोनखौनो दिनै बे गोसोखांनायनि जा हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ जोङो रायजोनि सहाय सहযোगिता आरो दासिमाव जेसेबांनाखि एबसुनि जोंनियाव मावसोम बिबानगिरिफोर दं बा मावग्रा बिबानगिरिफोर दं, बिथांमोनाबो हारिनि थैनाय आरो थांनायनि सार्थआव एबा हारिखौ जौगाखांनाय गेरेमसा हारि दानायनि सार्थआव ओरैबायदि हाबा मावलांदों, जायखौ आंनि गोसो गोरबोआ बुंनानै फोजोबनो हाया। आरो मा रावजों नोंथांमोननो फोरमायनो, मथथे बेनोल' जे बिथांमोना जिबायदि हाबाफारि बा बिथांखिजों जेखि जेंना जेंगोना फैया मानो गासैबो हाबाफारियावनो लैहोर लैहोर बाहागो लाबोनाय